जारौनो फुजानि गस्ला बायनांगौमोनहाय लाबोनायाथ' लाबोनांसिगौमोनलै फिसा फिसायानोबो लाबोखानोसै नामा आरो बेनो रायखांबाथाय बे गथ'नोल' रायखांदेरबाय थायो हा मानो नांगौ जाखो बेनोलाय गस्ला पेन हा बेबो नोंनिनो फिसा नङा होमबा आंनि फिसा नङा बियो ना नोंनिसो हाग्रानि फिसा नाबादिलाय हाद नों सानफ्रामबो बेदनोलै बे गथ'नि खोथा बुंबाथाय नोंहा मा जायो नोंहालाय नोंहा आं लाबोनायखायसो लाबोनाय नोङो नङाबा बुरनानै थागौमोन नोङो लासिंसिं बोराय गादादा आं लानायखायसो लानाय नोंखौबो नङाबा गामियाव बोराय गादादा हुफायनानै थागौमोन लाजिरिया दमसिसि बरफसिसि हिनजावानोसो नोंलाय नोङो लासिंसिं नायनो मोजांथार फक गोसोनि सिनस्रि देबहोनाय नोमाखौ जोफायदों नोमफा नोङो नोमफा मा होन नोङो नोमा लासिंबो रोङा बियो मालायनियाव मोखां साफिनानै थाफैनानै गानज्रिख्रावलाबायखो सोरखौ नागिरलाबायखो प्रिया बबाव थांदों माइ गायनो थिनहरदां ओंखाम जाहोहरदोंना हराखै हा मा ओंखाम मोनजालाबायनांगौ ओंखामखौनो संनो सोलाबलाङाखै आङो फिसाया गथ'खौ ओंखाम जायालासिनो माइ गायनो थिनहरो माथो जाखो नोंहालाय मा जालायखो गथ'नि हारा बरा जाख्रि नुदो नोङो आयै मा राव जाखोहाय बियो मासिबा बे गथ'नि खोथा बुंबाथाय बिखा बिख्लो सिरिजोबथारो होमबा बेहा अननो रोंथारै जाखो नोंलाय मानो नोंसो अनग्राथार हा नोंहा फिसाखौबो अना मालायखौबो अनो नोङो गावनि बिसि फिसाखौबो अननांगौ ना मानांगौ बिनि गियानाबा गैया नोंहा बाबसैसो बोरमा दारि लानानै नाय जम जम आंखौ बेबायदि दाहोन बारादार बुंनाय जादों मा बारा बुंनो बिसि हाग्रानि फिसाखाय मोदोमाव नांसोगारथारो नोंहा मा बुंबाय थादों हो हागौबा नों बैखौ हो बिखौनो दाम होमारगुसलायलां होनायसाय नायनाय थानो आङो ओइ थां नोङो थां बेबायदि एफाबां मा बिनि इसेबां मा जादों बियो गादखाखौसो सिखामारगौना दामासनि सिखाफै नै सिखाफै नोमानि गालखाबखौ सिखाफै